बेलेखेन हामबाय हास्तेनि जत लुकुरगनो तिनि जों फाइ सकपाइजाक वेस्ट जामरति सबिसि चापैला साजायगारिं गान्धी पारागो जों तिनि फाइमानि अंखा जों नग नग तिनि पाइथाकनि जे चबा जे थानसानि जे चबा अ चबानि कग्न पिनानि हिनै अवन बेतिनि आं साना मुसुगो जत हास्तेनि लुकुरगनो जों ताबक इजरागो जों आसगय तंगान जराया इजरागो जत फारि जों थुजाक जों चेतार मानै दफानि बेसां खैनानि जरा अन बायनो तिनि जों इहानि बासा इहानि मालिक किन्तु जों इहागो जों ताबक मालिक न कষ্ট जों अंलिया अबनि बागै जों सिनि अधिकार नि जे एत बस जों सिनि अधिकार नि बिजोर लराय खैफैमानि किन्तु जों ताबक सिनि अधिकार मानिया अ अधिकार नि बायनो जों तिनि न थानसानि चबा जों लराय खैनानि बागै जों तिनि नगो नगो जों नांगो बुबाग्रा एबा ग्रेटर टिपलेन जों अकंनतियै जों तिनि फाइजाक वेस्ट जामन तिसागो इंके जों इदो फाइ जों नुखा बासकांगो 2023 बुबाग्रानि बेदार कुनि विकल्प लामा गरै तिप्रा सारक माथां जानो एकमात्र बुबाग्रा लामा अबे जों तिनि फाइसागो जामै तिसागो दुत दुत नगो नगो जों थानसानि कक पिना लगै अबहायनो जों बासकां 2023 संमरि पायासाक जों नगो नगो जों बुबाग्रानि थानसानि कक पिरि तंनाय एबा पिरि थांनाय अबन बेनो बाक्सा अनेक लुकुरक सागो जे जों माजाथों मानियाथों सुजुग सुबिदा मानथों मायाथों तबे जों बासकां 2023 लै बुबाग्रा लगैनो तंनाय हिनै जनगणनि मत अरिन बागै हास्तेनि जतलुक कयो आं हाइदो खैना मुसुगो जों कासा कुफुल मेट्रें चिनलाय गय ताबक जों जतनो थानसाखै याफिरिसै बुबाग्रानि बिसिंतै चिनि चे मेन चिनि चे आसल गोल ग्रेटर ट्रिपल एबा चिनि अस्तित्व रखा खैना बिजय चिनि अधिकार न जों आदाय खैनानि बागै हामबाय आयु लोकथों तिप्रा मथा आयु लोकथों फाइने 2023 चंगनि बुबाग्रा मिसि तिप्रा हाव केदा टिपलेन छलाम फाइने 2023 बुबाग्रा मिसि तिप्रा हाव केदा टिपलेन छलाम